ओमफ्राय नोंसानाथ' माइ गायदों माइया गायदोंहाय लोमजोबनासो दङ लोमजोबना दंना थांगोन ना थैगोन बेखौथ' बुंनो हाला एबार दैया बाराद्राय ना बिराद थाब थाब जाथारदोंना दैया थाब थाब देरथारदों खनखन देरनाय जाथारदों दैया गायबा मालाय मा जानोना मा जानो मोनजागोना मोनजाया मोनजागोना खुनु मोनजाया आसायानो गैया आसा दासिमबो गैयाथ' आरो गुड मर्निं लोगोफोर फुंबिलिनि गोजोन हामलायनायखौ जासिहरनायजों लोगोसे दिनै आङो आंनि निजिनि आंगो गामिखौबो एसे देखायनि दैज्लां बोथोरनि हाल साला माबायदि जोंनियावबो गोबां दैबाना जायो दे लोगोफोर बेनिखायनो आंबो एसे देखायनो होननानै लाना फैबाय गुबुन गामिफोरनिखौथ' आं देखायबायानो थायो जोंनि गामिनि नुथायखौबो एसे नायना लादो लोगोफ्रा नै आंनि उनखैजाय ओरैहाय नायना लादो बेनिफ्रायनो आङो ब्लगखौ जागायजेननोसै नै इनिफ्राय ओरैजाय नायना लादो नै इफोरखौथे दै गोजा बेनिफ्राय बे जाहैबाय मेन लामा दै जोंनि थांलाय फैलाय लामा इयो बेनिफ्राय नै ओरैजाय बेबो दै बे लामानि थाखाय दैया ओरै बारबोनो हायाखै बेनिफ्राय बे जाहैबाय जोंनि गामिनि मेन हाबनाय लामा नङा दै जोंनि गामिनि लामाया मोननै साइडजों लामा दङ बेनिफ्राय बे जाहैबाय केसा लामा आरोना बेनिफ्राय ओइ ओरैजाय नाहर नै ओइ मोनसे लामाया ट्रेक्सबमानिफ्राय थांनाय लामाया बे पाक्का कंक्रिटनि लामा बेयो बिदिब्ला जोङो दैनि नुथायखौ एसे नायग्रोनोसै ना लोगोफोर लामानि थांफै अबस्थाफ्रा बेबायदि नायना लाबानो जाबाय नै बे माने पार्सनेल न'नि लामा दै बिसा माने जों गामिजोंनो गोबां मिलायलायना थायो हारिया गुबुन जाबा मालाय मा जानो बा जाथिया गुबुन जाबा मालाय मा जानो बिथांमोना जोंजोंनो एखे लोगोसे मिलायलायनानै थायो बेनि थाखायनो बिसोरनि न'खौबो आं एसे देखायनो होननानै लाना फैबाय ओमफ्राय बेथ' गथै ओरैजाय दैयानो गोजाखा नै दैमा बायदिसोखा इयाव खुनु माइ साय गैया दासिमबो गायनो हायाखै आरो ना ओरैजाय सिगांखौबो नायना ला नै दैयानो गोजा बेनिफ्राय इसाना न'आ नैयो एसे थांनि इसानाव नै अमाखौ बेयाव खाना दोनदों गाहरिथ' एकदम गिदिर उपरते बान्दि थबलगिया हल नेকি অৱস্থা বেয়া হৈ গ'ল ন অৱস্থা বেয়া হৈ যায় বোলো ৰুবতো পৰা নাই চাগে আপোনালোকে ন এতিয়ালৈকে এইটো ৰুইছিলে এইটো ৰুইছিলে ন ৰুলেতো কি এতিয়া আকৌ নতুনকে ৰুবই লাগিব চাগে মৰিলে চাগে ন হ'ব এনেকা হলে ন এতিয়াতো কঠীয়া নাই চাগে আছে জানো কঠীয়া এতিয়া আছে কঠীয়া উঠাই পানীয়ে পায় ন কি হ'ব এনেকা হলে নাই ঘৰতো পানী সোমাই চাগে ন এবাৰ সোমাইছে নাই জানো ছাগলীকেইটা কি ভাত খাইছে নেকি ছাগলীকেইটা হে অঁ সিহঁতক দি দিছে ন বেচেৰাকেইটা পানী ক'ত ওলাই যাব ন नै बोरमाफोरनोबो मुरि ओंखाम भातो बनाय दिसे न भात बनाय दिसे बेसेराकेटा पानी होइसे कतो जाबो पारा नाय न नै दैया एतो भराल न माटियातो इमान नाय जितु ना থাকিলে তো এইটো অৱস্থা তাকে মাটি থাকিলেও এইটো অৱস্থা পানীয়ে পায় হেৰি যাইবে এই কঠিয়া কঠিয়া হিতুৱে আছিল ন উঠাই থোৱা कथियाखौ बोखांना दोनदोंमोन फुनानै खोथियाखौ फुना दोनदोंमोन सेस खतम
नै ओरैजायथ' गुते दैयानो गोजा लेट्रिनाव गुते पानी पाइसे न नै एकदम दैमा बायदिसो दे হ'ব তেতিয়া न नै अमाफोरखौ न'आव दै जानायनि थाखाय लामायाव बेबायदि खाना दोनदों नै नायलाय ओइ मासे न'आव दै जानायनि थाखायनो बेबायदि खानानै दोननांगौ जादों आरोना लामायाव दा आं बैसानिफ्राय फैयै फैयै आरो न'खरसेनियाव हाबबावनोसै बिसानि नुथायखौबो एसे नायना लागोन दे लोगोफोर सोबजोंबो रायलायोबा एसे गोबाव जागोन बेनि थाखायनो आं जायगाखौल' एसे देखायनोसै जाहाथे जोंनि गामिनि नुथायफोरखौबो एसे मोजाङै नायना लादो लोगोफ्रा नै लामायाथ' गुते हाब्रु गोजाखा ओरैजाय उनखै दै जादों दै एसे देखायनि आङो दैखौ सिया गैया नामा मा खालामदों सिया खदे मा खालामदों उन्दुनानै जाखांबायानो माने नोङो नै इसानाबो दैया सिलायाव गाखोफैबाय आरो ना दैया रानलांबाय नामा एसे नै न'आवल' हाबनो बाखि बेनिफ्राय सिलायाव दै ओरैजाय बाथौखौबो एसे नायना लानो दै एकदम बाथौआवबो गुदिसिम दैया फैनानै दंफैयो नै खालि बाथौआवल' गाखोनो बाखि आरो ना नै बेनिफ्राय ओरैजाय लेट्रिन बे लेट्रिनावबो नै माबायदि दै दङ खाथियाव थांनानै एसे नायहैनि नै एकदम माने माबायावल' लेट्रिनावल' लोमनो बाखि आरोना बेनिफ्राय ओरैजाय टेंकियावबो नै दैयानो दङ एकदम टेंकि सासिम जेनेबा गाखोथाराखै बेनिफ्राय टेंकियाव एसे माने साइड साइडआव गुते लोमजोबना दं आरोना नै बेनिफ्राय न'आथ' नै एकदम गिसि जाजोबना दंखायो उसुंफ्रा इन्जुरफ्राबो एसे एसे सिखांना दं बेनिफ्राय न'नि माबाया बिराद गोजौखा दै बिथाया नै न'आवथ' जेनेबा दैया हाबा बारु नै मेन न'आव खिन्थु नै ओंखाम संग्रायाव इसिङाव दैया गिदिर जायोब्ला हाबो आरोना बे बोसोराव जादोंब्लाबो एसेबां जायाखै खिन्थु फोथारफ्राव गुते खेथिया थैजोब्बाय आरोना लोमथाबबाय थायो नालाय दा आङो फैयै फैयै न'खरसेनि हाबनाय लामायाव मोनफैलायबाय बिसाजोंबो एसे थांनानै हाल सालखौ देखायनायजों लोगोसे मानसिखौ लोगो मोनोबा एसे सावरायगोन लोगोफ्रा बेखौबो नायलांदो नै लामानि अबस्थाया बेबायदि एकदम दै गोजाखा आंनाव नायदो नै आं हाफ पेन्टसो गानना फैदों दैया इसिम जायो आरोना लंपेन्ट गानबा मालाय बेसेबां सुबाय थानोना लंपेन्टखौथ' बोखोनो हाया बेसेबां गोजौसिम बेनि थाखायनो आङो हाफ पेन्टसो गानना फैदों नायना लाबानो जाबाय लोगोफोरनो देखायनो थाखायनो आङो बेबायदि हाफ पेन्ट गाननानैब्लाबो खस्थ' मस्थ'बाबो ब्लग लाना फैदों लोगोफ्रा जाहाथे ब्लगखौ फारसेनिफ्राय नायबानो जाबाय नै लामायाथ' इदिनोखा बेनिफ्राय नै बेयाव माइ गायदों दै नै नायना लाबानो जाबाय माइआ एकदम नै दोंसे दोंनै बेबायदिल' नुजाना दं आरोना गायनायनिफ्राय जुदि दैयानो लोमबाय थायोबा अबाव माइ मोनोना लोगोफोर बेनिफ्राय नै ओइफोरो गोबाव जाबाय नालाय एसे जेनेबा ओंखारना दं आरोना गोदान गायनायाथ' गैखाया नै
नै बेबायदिनो एकदम लामाया दै गोजाखा आरोना बेजोंनो बिसोरो थांलाय फैलाय खालामो खस्थ' मस्थ'बाबो नै ओरैजाय लेट्रिनाबो बेबायदि एकदम दै लोमना दंजोबो आरोना बे जाहैबाय टेंकि ओमफ्राय लेट्रिन बेनिफ्राय नै बेयाव सेंगेबोल लाबोना दोनफैदों सेंगेबोलाबो दै सानजोब्बाय नै ओरैजाय न'आव दै लोमा मालाय मा जानोना बे सिलाफ्राव दै जाजोबो आरोना ओमफ्राय ओरैजाय मोनसे बुस्थु देखायनो दे आङो अमा अमाखौ बेबायदि गन्द्रायावसो दोनदों आरोना बायहेरायावथ' दिहुननो हाखाया बे दै गैयाबाथाय बायहेराफ्राव एसे एनै दिहुनना दोननो हायो आरोना ओमफ्राय नै गन्द्रायाबो हाब्रु गोजा जाना दं आरोना नै मा खालामदो सैमाखौबो दरखंखौनो खाना दोनखादो नामा खामसालियाव गाखोखांथारना दैया बेनिफ्रायनो ओरैजायबो एकदम राउन्ड दै गोजा ओरैजायबो नायना लाबानो जाबाय नै राउन्ड गिदिर दै गोजा नै बिसानि साखाथियावनो मोनसे न' दंबायो जोंहानि गुमै जायो आरोना आमाइनि बिजामादै बिसानि नुथायखौ लोगोफ्रा एसे नायलांलायदोलाय नै न'आ फाक्का एकदम बिथाखौ बिराद गोजौ लुखादों दै बिनि थाखाय माने दैया न'आव हाबनो हाया बेनिफ्राय अभार गिदिर जायोब्ला नैफोर सिलाफ्राव फैयो बेनिफ्राय राउन्डनि दैखौ आङो दंना गैया एसे देखायनोसै गुमै गामियाव थांना फैबाय एसे गोजानाव दं आरोना दैया बारा खाथिसिम मोनफैयाखै नै बियो ओरैजाय राउन्डआव दै दंजोबो बेनिफ्राय बे बोसोराव माने अभार गिदिरद्राय जायाखै नालाय सिलायाव हाबफैथ'वाखै गुबुन बोसोरफ्राव हाबफैयो न'आवल' हाबनो बाखि थायो आरोना बेनिफ्राय नै बेफ्रावबो एसे एसे दै दंजोबो बेनिफ्राय नै हाग्रा थानायनि थाखायसो बारा नुवाखै दै खिन्थु बेफोरावसो दै दंजोबो नै बेफोर दै गोजा ओमफ्राय ओरैजायबो नाहरनाय नै ओरैजाय बेनिफ्राय नै जाबाय बाथौ नै बाथौनि सेरावनो दैया दंफैखायो नै आरो जुदि बेनिख्रुइ एसे बांसिन अखा हाबावबानो नै बिदि बाथौफ्रावबो फैजोबो आरोना सिलासिम फैया खोमा ना बेलेग बोसोरावथ' फैदोंमोन दा बिदि खटखटिसिमथ' फैदों एबार दैया एसे खम बेनि थाखायनो फैयाखै आरो लामायासो डिस्टार्ब जायोबा ना माइरं माइ संनो स्कुलाव थांनो बिराद डिस्टार्ब खस्थ'नि गेजेरावसो दंथारो गथ'फ्रा ओमफ्राय स्कुलाव थांबा माबायदि थाङो बिसोरो एसे लंपेन्टखौबो खोनानै थांसिन माबायाथ' दै गिदिरथार जाबाथ' मासिम फेन्दासिम गाहाम जायो खोमा जायोथ' आरो होमबाथ' लामायावसो सोलायनो गोनां जायोना ड्रेसखौ लामायाबो खोनायबो जायाखै नालाय खनसेबो गुसुंथारना लामाया बेनि थाखायनो आख' सरकारनि माबा मोननोबो एसे माबा जायो नालाय दा निजे खोबाथ' बिराद फैसा नांगोन ना सासेयाव जुदि 20-30 हाजार करि नांगौबाथ' न'खरनिल'सो दं लामायाव होमबाथ' बेसे 40-50 हाजारबाबो सासेयाव 25 हाजारफोर नांगोन ना
एसेबांथ' गैजाया नालाय धोनि जानायबासो खोना हागौमोन दे जागोन दे थाथ' होमबा न'खौ जेने तेने खस्थ' मस्थ'बाबो लुबाय बिराद गोजौ लुदोंनि थाखायनो माने दैया खिथु मोना आरोना सिलायावथ' फैयो दैया बेनिफ्राय नै बे बोसोराव दैया दासिमबो गैथ'वा नालाय बानलुफ्रा जेबो जाथ'वाखै आरो नै ओरैजाय उसुं सेर सेर बानलु फान्थाव गायनानै दोनदों दा आङो फैयै फैयै आरोबाव मोनसे न'खरनि थांग्रा लामायाव मोनफैलायबाय बिनि नुथायखौबो एसे नायनो लादो दैयाव माने गथ'खौ फाफ्लियाव थिखांनानैसो थाबाबोबाय दङ एसे सावरायनि दे बिथांजोंबो ओइ ग'खदायसोले बानपानी ছোৱালী তো কাণত লৈহে আনিবলগীয়া হৈছে ন নেই এই ক'ত গৈছিলে হে আইতা ঘৰত বাই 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 দে ভালকে ক বাই বাই ইফালে চাই ক বাই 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 যা দেই এই তাত আছিবা नै बेथ' गुत्ति खेथि दै नै माइ गायदोंमोन ओमफ्राय सिगाङाव गायनो हायाखै दाबो बेखौबो एसे थांना देखायगोन आं नै दैमा बायदिखा आरोना दैया एसेल' नुजानानै दं माइआ नै फुरा लामाया दै गोजा एसे रानलांबाय ना दिनै एसे रानदों इसिम एसे रानलांबाय बेनिफ्राय एबार सिलायाव हाबफैथाराखै खोमा ना दैया बारा गाखोआखै ना ओरैजाय बाख्रियाव हाबदों ना अमायाथ' ओइ आवगायनि लिथिं बोरायाव दख'राव थिखांनासो दोनदां देहा आदार हैनायाथ' दैया हामसिसोखा थांलाय फैलाय जेने थेने थाना आन्दा लिथिं बोरायाव गारना दोननायाव थिखांना दोनदों ओंखारनोबोथ' हाला इयो जेरावबो दाउआबोथ' जेराव थांनो लामा गैला बे सिलायावनो खनासे जायगायाव सिलायावनो गिदिंबाय थायो आरोना ओमफ्राय नोंसानाथ' माइ गायदों माइया गायदोंहाय लोमजोबनासो दं लोमजोबना दंना थांगोन ना थैगोन बेखौथ' बुंनो हाला एबार दैया बाराद्राय ना बिराद थाब थाब जाथारदोंना दैया गायबा मालाय मा जानो ना मोनजागोन ना मोनजाया खुनु आसायानो गैया दासिमबो गायनोनो हाबावाखैसो नै फोथारानो लोमजोबनासो दं सोरनाबाथ' खोथियानो सेवलांजोबबावबाय खाथि खालानि मानसिफोराथ' जोंनि जयपुर गामिखौ सानोना मेसेङाव नुयोबाथ' बा माइखौ नुबा माइसे ग्रोम ग्रोम माइ जादों बिसिनाव दै लोमोना सानगोन आरोना दैज्लाङाव फैबासो मिथिगोन जोंनासो बांसिन जाना दङ सरखारनिबो जेबो मोना जेबो रिलिफ सिलिफ जेबोखौनो मोना दा माने जेनेबा हमना ला मानसिफ्रा सानो आरोना मेसेङाव एकदम समायना रमायना नुयो नालाय ग्रोम ग्रोम एकदम माइफोरखौ मोननाय नुयो दैज्लाङावसो माबायदि दै जायो बेनिफ्राय थालांबासो एसे मोनबाय दा जेनेबा जोंनि बिथाफ्रा दै लोमा मालाय मा जानो ना फोथार साइडआवसो गुथे खेथियानो जोंना ओरैजायसो ओरै फोथारावसो गोजानावसो नै बिदि जानानै थायोब्लाथ' मा जागोन बिजौ बिजौआल' ओंखारनानै दं सोरबा सोरबाथ' गैयानो बरसायानो गैया दे होमबा आं एसे ओरैजाय माबाखौ नायनि दैखौ गद्रेसा नै मोसौ गलिया बेनिफ्राय जिगाबमोन बेनिफ्राय नै बेयावसो नायदो दैखौ नै माने सिलायाव गाखोफैयाखै होनबाबो गथे बारियाव दै गोजानो नायना लाबानो जाबाय नै बेनिफ्राय बे जाहैबाय गद्रेज नै
गद्रेजआबो दै सोमबाय गद्रेजखौलाय मानोथो दैयाव दोनखो बुरै गद्रेजखौ मानो दैयाव दोनखो अ बेनिफ्राय नै रावना दै गोजा दै गासिबो नायना लाबानो जाबाय नै बेनिफ्राय आङो अमाखौ एसे देखायनि दै माबायदि अबस्थायाव दोनदों नै बारियाथ' राउन्ड दैयानो गोजाखा गासिबो समफारि बिफाङाबो गुबाय नै समफारिया फिथाइ दंमोन बेखौ खानानै जानोसै आं नै बेखौ जानि दै माबायदिथाय दैयावसो दोननो गोनां जादों आरोना उपाय गैया नै नै दैया दैनि गेजेरावसो नै ओरैबो थांनाया गुथे रावना दैयानो गोजा बे ओरैजाय बारि सिंखिबो नाय नै बे लामा फिसाजोंनो थांलाय फैलाय खालामनानै आदार होयो जाहैबाय ओमफ्राय लोगोफोर मोनसे खोथाखौ खेल खालामना नायदे नोंथांमोना आं नोंथांमोननो देखायनि माने बेखिनियाव माइ गायदोंब्लाबो फुरा गोदोजोबनानै दंखायो आरोना एकदम फुरा दैनि सिङावनो दं एसेल' नुजादों बेनिफ्राय ओरैजाय आं एसे सिगाङाव देखायगोन नोंथांमोननो बेखौबो नायबानो जाबाय ओमफ्राय लामानि अबस्थाखौ आं देखायग्रोगोन दै नोंथांमोननो लामानि अबस्थाखौ एसे नायना लालाय नै लामाया एकदम पुरा ट्रेक्टर खारै खारै अबस्था गैखाला नै लामाखौ देखायजोबैनो एसे सिगाङाव खेथिखौ नायना लाग्रो दे नै नै ओइसिम मोजाङै खेल खालामना नाहरलाय गुथे दै गोजा नै इयावथ' माइ गायदोंब्लाबो नाय नै नुवानो माने दै सिङावसो दं एसेल' ओरैनो नुदों मा जागोनथाय मिथिला आरो बेनिफ्राय नै दैया लामायाव माबायदि बारदों नै लामाखौ बुफायजोब्बाय आरोना बेनिफ्राय नैयाव सिरेन होनना बुङो जोङो गुबुन गुबुन जायगायाव मा बुङो बेखौ मिथिया नै सिरेन होनानै दैखौ माने डाइरेक्ट स्पिडै फैयैनि बायदि होथेना दोनदो बेनिफ्राय नै जों नायदे नै माइआ जानानै माबायदि जाना दं नै ओरैजाय गायगोदानसोमोन दै माइआ खिन्थु दैखौ ओरैजाय डाइरेक्ट फैनो होयिनि थाखायसो बारा माइआ माबा जायाखै दै गाज्रि जायाखै बेनिफ्राय एसे सिगाङाव थांनि दै एसे सिगांनि नुथायखौबो देखायनि मानि थाखाय दैया ओरैजाय माने जमा जाना दं बा दैया बाख्लायलांनो हायाखै आं बेखौ एसे देखायगोन इयावथ' फुरा माइ गायनो हाखायाखै हालौनो माने सान्सखौनो मोनाखै फुरा दैयानो फैबाय थायो नालाय नै दै फैबाय थानायनि जाहोनाव बेयाव हालौनो मोनखायाखै आरोना नै ओइसिमै दंफां खाथिसिम गुथे खालि गोजा दै माइ गायनो हाखायाखै बेनिफ्राय नै दैजों जाबोरा माबायदि गोजावना दंफैयो नायलाय नै जाबोरा दैजों माबायदि गोजावना दंफैयो नै नायना लाबानो जाबाय बेफोर गुथे जाबोर गोजा दै बायसान्स माने दैया ओरैजाय बायनानै बोहैलांब्लाबो जाबोरा इयाव नांथाथों होननानै बेयाव बारि दुमना दोननाय जादों नै नै
मा जागोन लोगोफोर माइ गायनो हायाब्ला इयाव माइ गायि खालि जायगाया दाबो मोनसेयावनो 8 बिगासो सिट दंखायो आरोना गायनो हाखायाखै माने इखिनिखौ दा आङो फैयै फैयै निजिनि हा सिमानि खाथियाव मोनफैबाय आरोना लोगोफोर बिनि नुथायखौबो एसे देखायनि दै नोंथांमोननो बेखौबो एसे नायना लाबानो जाबाय नै बे जाहैबाय आंनि माइ गायनाय आरोना नै बे आंनि माइ गायनाय माथावरिनिफ्राय ओरै साइडनिया आंनि दै नै ओइ दंफां खाथिसिम आरोना ओरैजाय बेनिफ्राय ओरैजाय नै ओरैजायबो सिगाङाव दै दं बेनिफ्राय बे जाहैबाय लामा नै बेनिफ्राय नैबे आंनि दै बे साइडनियाबो आंनि माने सिदा सिदा आरोना ओइ ओरैजाय ओइ गोसोम गोसोम नुनाया बियो जेनेबा आंनि दङ ओमफ्राय जोंहानि बिदा फंबायफोरनि दं दै बेनिफ्राय बेयाव मोनसे खोथा आं नोंथांमोननो देखायगोन नै बे माथावरि थानायनि थाखायसो दैया ओरैजाय बुसोमाखै दै सिगां माने बे माथावरि गैयि समाव आङो खोथियाबो फोनो हायामोन खोथियाबो गुथे थैजोबोमोन बेनि थाखायनो आङो बे माथावरिखौ खोथेदों बेनिफ्रायसो आंना एसे माने बासिबाय माइआ दै आङो जेनेबा बेयाव रावखौबो गाज्रि साननानै होथेयाखै बा गाज्रि मोननानै होथेयाखै बा सोरनिबा एगेन्स्टआव होथेयाखै लोगोफोर नाथाय आङो मानि थाखाय होथेदों खोथियाखौथ' आङो फोनोनो हाया माने माब्लाबा समाव माइ गायनो जाथारबाबो खोथिया माने फुरा बुसोम जानानै थैजोबो बेनिफ्राय माइ गायनायाथ' गोजाननि खोथा बेनि थाखायनो आङो बे माथावरिखौ खोथेनाय जादों आरोना बेनिफ्राय नै माथावरिनि सेरनि नुथायखौबो एसे नायना लादो नै दैया एकदम फुरा बारहांथार आरोना नै बे खनाजोंथ' बारदोंमोन दैया नै ओमफ्राय बेखौ होथेना दोननायनि थाखाय बाराखै आरोना बेनिफ्राय नै माथावरियाव नाय एकदम एसेल' बासिनानै दं आरोना लोमनो माथावरिनि ओरै साइडनि साहा साइडनि दैखौ नायदो नै बिदिब्ला नै थ' गुथे दैयानो गोजा नै बे जुदि बायसान्स माथावरिया बायोब्ला आंनि माइया एखेबारे बरबाद जाजोबखागोन आरोना दाबो माथावरिनि दंग'नि माइ गायनाया आंना दै सिङावनो दं किसुमान आं दा गिदिंनानै फैफिनबाय आरोना फैनानै नै आरो लामायाव मोनफैफिनबाय भिडिअखौ बारा गोलाव खालामनो सानला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय जेसेबांखिनि रायलायदों हिनजाव मानसि रायलायनाय जादों दै लोगोफोर आरो जुदि गासिबजोंबो रायलायोबाना बिराद गोलाव जायो भिडिअआ बेनि थाखायनो आङो सोबजोंबो रायज्लायदिया जोंनि गामिनि नुथाया बेखिनियानोमोन भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामना होदो शेयार खालामदो कमेन्ट खालामना होदो लोगोसेनो नोंथाङा जुदि धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलाव गोदानै आपसन फैफ्लांदोंबा धीरेन बसुमतारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय लोगोसेनो जोबथारनायाव गासिबनिसिम खनसे थेंक इउ गोजोन्थों एसेनोसै।